थानो हाला बिराद गरम माने गरमजोंनो ओंखारबोजोब्बाय आरोखि ना थानो हायाखै नै बिराद गरमसै आरोखि गरमानो अयथासार नालाय थानो हाला आरोखि दै नै बिराद मानसि ओंखारबाय बिराद गरमनि थाखायनो थाथेरनो हायाखै मानसिफ्रा गासिबो फैबाय आरोखि मिटिंआबो जोबखाबाय प्रग्रामाबो ओमफ्राय दा प्रग्राम जोबनानै थांसिगोन आरोखि अयथासार गरम गोगोम मानसि जाफैदोंमोन आरोना गरमानो अयथासार बिराद गरम मिटिंआबो जोब्बाय दा पाब्लिकआ थांनो ओंखारला जोब्बाय आरोखि ना काजलगावआव जादोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट काजलगावआव होमबा जों नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांगासिनो दङ बिराद गरम मिटिंखौ 10टायावनो लादोंमोन ओमफ्राय दा जोब्बाय आरोखि ना मानसिफ्रा थांला जोब्बाय न'आव गोबां मानसि दंफैयो बिराद लोब फैदों नै हेमन्त बिश्व शर्मा सारबो फैदों ओमफ्राय प्रमद बर' सारबो फैदों नोंथांमोना मिडियानि थ्रुयै नुलांखाबाय बेखायनो आं देखायाखिसै जायखिजाया थांलाय फैलाय मानसिफोरखौ आं नोंथांमोननो देखायबाय आरोखि ना गरम बोथोराव मिटिं खालामबा बिराद खस्थ' मोनो पाब्लिकआ बिराद गरम नै थानो हायाखिसै आरोखि ना ओंखायनो दा थाब फोजोबबाय